खुलुमबाय आं रिंकुमनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डांस मास्टार सीजन 1। खुलुमबाय, बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 9 आगस्ट 2020 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारि। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। देहाया मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजांद्राय नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। समाजाव अदेबानि मान मोनगोन। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय गोसोनि जिंगाया बांगोन। गोजोननि आंखाल जागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। बहाबा थाङोब्ला मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। सोरबा लोगोफोरनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजांद्राय नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। जेबो रिस्क लायैआनो गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गुबुननो जेबो रादाय होथ'यैआनो गाहाम। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव मोजां नङा। न'खराव गोजोननि आंखाल जागोन। अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ रमान्टिक मोनगोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन। गोसोआ जोबोर अहंकार जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। समाजाव मान मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि बांगोन। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थानाय नङा। लोरबां मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जेबो मोजां होनजायो।
देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि बोर मोनगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन नाथाय हानाय नङा लाइमोनफोरा रमान्टिक जागोन मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोनि साननाया जाफुंनाय नङा रांखावरियाव मोजां नङा बेफार फालांगियाव खहा जानो हागौ गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम सोरजोंबा रायखोमा जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा नाङा फाङा खरसा गोबां जेंना नुजाथिगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन खामानिखौ थि समाव मावफुंनो हायैनि गोसोआ बायगोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ समाजाव अदेबानि मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन नाथाय सोरबा सुबुंजों एना एनि जानो हागौ नाङा फाङा जेंनाया बांगोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।